सबसे जोंहा जय मुसाहारि जाय बिएलटिनि एकदमबारे मैखोम खामानि मावग्रा हाग्रामा महिलारि बिथांनि आगदा आखाइ होनबाबो भुल जाया बिथाङाबो दिनैनि दिनाव बिफाव गारबाय आरोबाव बेजों लोगोसे जायफ्रानि बिपिएफनि फाउन्डार बिएलटिनि फाउन्डार चन्दन ब्रह्म बिथाङा मोनथाम बिथाङा केबिनेट मिनिस्टार मोनसे डेपुटि चिफ मोनसे समाव बेबायदि बागा नेताफ्रानो दिनै बिपिएफ गारनानै इउपिपिएलआव हाबबाय आरोबाव बेजों लोगोसे जोंहा खाम्फा बरगयारी खनथाम डेपुटि चिफ एकदम मैखोम माने बिपिएफनि दैदेनगिरि बेजों लोगोसे हितेश बसुमतारी आरो जामाखन स्वर्गयारी बिदिनो गोबां बागा नेताफ्रा दिनैनि दिनावहाय दोलखौ सोलायबाय आरो लोगो बिपिएफनिफ्राय जों 7 जन एमसिएलएआ दिनैनि दिनावहाय गाबाय रानिं एमसिएलए 7 जन जेरै माने माबा दङ जा माने राजिब बांगाल बे दङ आनिफ्राय जा सायखं बसुमतारी बिथाङाबो बिपिएफ गारबाय प्रभात बसुमतारी बिथाङाबो बिपिएफ गारबाय आंबो धनन्जय बसुमतारी आंबो बिपिएफ गारबाय आरो सबसे जोंहा जय मुसाहारि जाय बिएलटिनि एकदमबारे मैखोम खामानि मावग्रा हाग्रामा महिलारि बिथांनि आगदा आखाइ होनबाबो भुल जाया बिथाङाबो दिनैनि दिनाव बिपिएफ गारबाय बेजों लोगोसे बिजेट गोरा नार्जारी बिथाङाबो बिपिएफ गारबाय बेबायदिनो गारै जोंबो गारबोबाय आरोबाव जोंनि उनावनो जायफ्रा माने बिजनेस समस्थिनि कमल सिंह नार्जारी मोनथाम टार्म्सनि एमएलए बे मोनथाम टार्म्सनि एमएलए जानाय बिथाङाबो दिनैनि दिनावहाय बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलआव हाबबाय आरोबाव बेजों लोगोसे जायफ्रानि बिपिएफनि फाउन्डार बिएलटिनि फाउन्डार चन्दन ब्रह्म बिथाङा मोनथाम बिथाङा केबिनेट मिनिस्टार मोनसे डेपुटि चिफ मोनसे समाव बेबायदि बागा नेताफ्रानो दिनै बिपिएफ गारनानै इउपिपिएलआव हाबबाय आरोबाव बेजों लोगोसे जोंहा खाम्फा बरगयारी खनथाम डेपुटि चिफ एकदम मैखोम माने बिपिएफनि दैदेनगिरि बेजों लोगोसे हितेश बसुमतारी आरो जामाखन स्वर्गयारी बिदिनो गोबां बागा नेताफ्रा दिनैनि दिनावहाय दोलखौ सोलायबाय दोलखौ सोलायनायनि गुबै खारनानो बेनो जे जाय दोलोआ गोबाव सम सरकार दाबाय गोबाव सम सरकार दानायनि उनावहाय बे सरकारनिफ्राय गोग्लैयोब्ला सरकारनिफ्राय आउट जायोब्ला बे माब्लाबाबो सरकाराव फैफिननो हाया बिनि माखासे फोरमानखौ जोंनि माने पलिटिक्सनि जितु गबेषकफ्रा बुंदों आरोखि सेनियर मानसिफ्रा बुंदों जेरैहाय आसामाव मोनसे समाव कंग्रेस सरकार दंमोन कंग्रेस सरकार गोलैबाय दिनै एसेबो फैनो हायाखै बिनि उनावहाय जाय आसाम गण परिषद एजेपि बिथांमोनाबो सरकार खुंदोंमोन बिथांमोनाबो गोग्लैबाय बिथांमोनाबो फैनो हायासै दा थुद्रुब जोंनि बिटिसिआवबो बिपिएफआ दिनै सरकारनिफ्राय गोलैबाय बेबो जे सरकाराव फैनो हाया बे खोथाया स्पष्ट जादों आरोखि आरो बिनिखायनो दिनैनि दिनावहाय माने हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव मोनसे फोथायनायनि बुस्थुआ जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनियाव आस्थाया गैला आरोखि मिजिंआ गैला बिनि सायाव गतिके दिनैनि दिनावनो सम थासेयावनो जोङो दोलखौ सोलायना लानांसिगौ होननानै दिनैहाय जोंजों लोगोसे आरो बे बागा माखासे लिडारफोरजों लोगोसे गोबां पाब्लिकआबो दिनैनि दिनावहाय इउपिपिएल दोलोखौ बरायनानै इउपिपिएल दोलोआव हाबजोब्बाय आरोखि बेनिखायनो दिनैनि दिनावहाय इउपिपिएल दोलोआ एकदम गोरा जानानै थाबाय